बेरायनोसो थांनांगौमोन मालाय लोगोफोराबा खालि बेरायनायल' स्टेटास होयो फैसाबो गैजा रोङा नालाय र' बे गाला हायथानावनो फैसाखौ बिहरनोसै आङो नुदोंना फनखौबो हमा बोरमा मेन्दारिन जादा सारोन हगारनाय बायदि बबाव बेरायहैथिंबाय थायो साला बोथोरालाय मासे गरमसो गरम जाबोखोब्रा दसे खामानिखौनो मावनो हाला गोजौनिफ्राय गाहायसिम गसरलाजोब्बायसो नै साला मबाइलाबो मेगन गोनांथां माथां आं सफैनायखायसो गाबलायबाय बे फाग्लि गावदानो जाथारगोन बियो बे फाग्लिया दसे गोसोखांबानो थानो हाथारा हेलौ मासो होनदों नोङो फनखौबो थाब हमबावलाया बोरमा सारोन हगारनाय बायदि बबाव बेरायहैथिंबाय थायो होद जाम्बि नामा नोङो दसे फन हमाबानो मानसिया बेरायनायल' जायो नामा मा एफएम रेडिअनि सुइच अन खालामनाय बायदि फन रिसिभ खालामग्रोमोना ज्राव ज्राव बखिनाय बेलाय माथो खालामामोन होनबालाय मानसिया दासो फैदों दुब्लि बारिनिफ्राय दोखो खामानि मावनानै मेंनानै माथो बाथ्रामोन एफा आथुरलाय माबा गाला सना आंनि फैसासो नांगौमोन ओइ नुदोंना सिख्लाफोरनि जादा दहायबा ज्राव ज्राव बखि हरलायबाय दाबा गोदै रावजों बुरखायनो नाजालायबाय हा बेसेबांथो नांगौमोन होद जे माबार खिसा आंहा दुगैनांगौ 20,000सो रां नांगौमोन आंनो 20,000 हाब एथ'बां बुरजा रां आयौ 20,000 रांल'खौनो होयो गायदे मेदामनि फिसालायानो आंथ' मेदाम नङाना आइयासो मेदाम बे गद्रेजाव थानाय 50 रां फैसा खुस्राया बहा गोमाखो बेटा नों सादा बायनोसो खावनानै लायाखैथ' बेटा आं सादाखौनो जाखाथारा आं मोनामजानो नाया माथो सिरि जाखो नुदोंना गाला हायथानि जादा हरनो बानायनिनो सिरि थालायबाय जाबायलै दानाबा बबेनिफ्राय मोनबावनांगौ जाखोलै आंलाय गार्लफ्रेन्ड फिसिनायाबो मामुलि नङालै हा माब्लाथो नांगौमोन आंनो मोनबाथ' दानो नांगौमोन दे आगै सना गावदां दा बेलासियाव हरसिगोन दे आं आयौ बेलासियावसो मालाय बिदि गार्लफ्रेन्ड बिहरबा आथुरसो जालायनांगौ होद बिमा बिफायालाय मा जाना खांनायब्रा दा बेलासियाव हरगोन होनबायना आङो दे जासिगोन दे दोनदो आहा दुगैनांसिगौ ओरैनोबा गोलोमद्ला जोबथारबाय येस मोनलायसिगोन र' मासे मोजां आंनि बयफ्रेन्डआ जाबाय दानाबा मा खालामबावनांगौ जाखोलै आंलाय न'आव रावबो गैया मालै जिखियानो जादोला आइनि एटिएमखौ खावना लांसै आं जाबाय र' गिसिसि दं नामा जाखोरा जाबाय र' दिनैबा हले मासे गोदै मस मोदोमदोंलै दिनैबा हले जाखावसिगोनलै हा न'आवलाय माथो रावबो सफैयाखिसै हेद माथो बिलाय आइसोलाय हेद फाग्लि बुरियालाय बबेनिफ्राय दसेनो मोनफैलायखोब्रा जाला
नदरालाय माब्रै गेवना थालाबायखोसै हारसिंलाय जाबाय दानाबा बे मोसौ बोराय बुरजा लावथिजों होजायाबानो हामबाय आरो आयौ माथो जुमाय मोनाबायसै बे गाला मुदारावासो खावाखैथ' बे फाग्लि बुरैयालाय नुमारसिगोनसो नामाब्रा बिमा नंगौना नङा जाखोब्रा बेलै आयौ माथो रावबो गैयासै बे गाला मुदारावासो खापसे साखिनानै बबावबा थ्रोब हाबसोनानै थायाखैथ' बे फाग्लि बुरैया बहाबासो थाखोमाना गैयाथ' हेद फाग्लि बुरैया दंमारसो जानाय नङालै Dipantor लानाव लोंहैसै र' दंना गैयाब्रा हय माथो सोरबासो दं नामाब्रा माथो बाइकसो दं बाइकआबो माथो खुसिंग्रा साइससो है जानाय नंलालै खाबा लाबोदो खाबा मा फाग्ला मानसिलै बेलाय ओइ नै मा लाबोदों मालखौनो लाबाय माथो नोंलाय होद बिराद मोजांलै बेटा थां खाबालाय थां र' लायनि थाथ' ओइ लाबो मांबार ओइ मांबार लाबो है लुदोनो ओइथिथोबा है लुदोलै दे आसोलफोर त्या ओइ गोथाव मोजांथार माथो मालालाय बे फाग्ला गंसेल' लाबोयो मा जानोसै बिजोंलाय एदावनासो जागोन माथो बेलाय होद बरियाखैलै खिन्थु माला गोदैनो दै खान्थां मोननाय बावले उल्थायजोबगौमोनलां आंसो मिथिगौ खिमान खस्थ' खावनानै लाबोदों आङो हय एसेल' लों बारा गग' लोंनाङा होद जेबो गैथारा रा अमा हांनायफोर थाबासो हिट जागौमोन एसे माथो बुंबावनो बे रावनिबो हाबाफोरबो मोनजाथारला नालाय ब्रा मोनजाबावगोनलै नों सोरनिबा हाबा मालाय जि जानांगौ जाखाजोब्बाय माने थै नोंसोरनो बे एथ' जेट खिथाजोबनांगौ नालाय थै मालाय कर'ना भाइरासनि लकडाउन खुलिनाय लोगो लोगोनो ओरैबो थुम ओरैबो थाम दिन्थि खिथायाथ' मालाय हाबा जाथावथाव फाग्लासो नंगौ जों गामियावथ' एकदम फुरा स्लिम 25 जरासो हाबा जाखादों फाग्ला आघन माग फागुन बैसाग फुरा मास मोनब्रै ओंखामखौ न'आव जाफैयाखै फाग्लासो आंबोलै ओरै जाबथिंलायनो दिन थांदों आंना थोदस नोंनालाय मुलाथो खावना लायगोन ना नायना लायगोन बेवाना दानो हाबा जागोन नै दुर्गा फुजा फैलायबायसो ओरै फ्लिं जोंखौ नुब्लाथाय नायख्लेंसो नायख्लेंलांसिगोन बियो राइट साला हिनजाव खुगा इसेल' मोनलोंनायावनो जालायबाय नामा नोंहा ओरै थब्लं बखिनाया ए साला बे गंसेल'नो फैबाय नामाब्रा बिसोरलाय हाहा गोदोनि बायदिबा खिन्थु
अत्रजरा दाउ गोसोम आरो मैसो खर' होआबा गवामोनलै नोङो मालाबो गैला माथो माबा गांगायासो मोनथारबाय आंखौ ओंलै नांबावगौमोन ओंलै माबा थोआ थोआसो मोनथारबाय माथो र' जोंनाव दंमोनलै खिन्थु नोंसोर सिगां जानांगोन दे ओइथ' बिदिबालाय हैथ' मोनलोंनायाव माथो थौ होमबालाय थौ थ' है गैलानो माथो रखरा र' ओइ नै आइ दं र' सिरि थाथ' अबे है खावथारनांगौलै दिनै थौ आंसो सिगाङाव दं माथो होद न'नि मानसियानो सिगाङाव था बेनो जाबाय दाइल'ल' साला फान्थाफोरा थै मानोलाय न'नि मानसियानो साहस गैयाब्रा लावखार बायदि बायजायो नामा नोंलाय होद र'ब्रा एसान्स मोनो थुबाखौ नांगौ साला र' हाया मा बावनानै लायफ्लांखो आंलाय माबा बावनायसो हुदा जालायलांबाय नामा आंहा माथो सिखासो लाबोलायबाय जाबावगोन नालाय ओइ नै मालाय नै ओइ नै देदो थौदो आंहा दिनै स'आव थांथारनांगौमोन न'आव हाबफिनसै खोमालै नांला थौ हैद मा बिगुरफोर गावसो लोंबाय थायो साला हे दे थाब लों गांनाया हामथारला हरदो साला अमा बेदर हांनायजों मोननायमोनब्ला
अफ्रि सफ्रि जाजोबनो हागौमोनलै बरियामोन माला खिन्थु नांबालाय खिन्थु आंखौ गागामनो जाबायलै फुरसेल' मसे खोमालां दै नोंलाय बांसिन मोनलोंबायलै लोंजोबगोनलां दाबो सायाखै जुमाया हासुनो थांसै आं दे हानाय नङानो र' दे ओइ आंखौ थाबायनाय बायदि सानदों नामा नोङो दानो गन्थ' सौगोन आं थौ बांद्राय फैबाय नोङो हासु लासैथ' हाला नोङो र' ओइ बेयावनो उन्दुसैलां दसे बिसिना बायदि दाबो सफैयाखै नामा बिलाय फनबो हमबावलासो 1.5 घन्टा गाहाम नेहोबाय आंखौ फैगोन ना फैला जाखो बिलाय ना एटिएमनिफ्रायसो फैसा दिहुनहैखो ना माखो बिलाय र' नोंखौ साला सान हाबजासिम नेथारगोन आङो सालाफ्रा सानथामसो सिखारनो हाखानाय नंला बिसोर गोगोम जाखाबाय आंखौथ' गार्लफ्रेन्डआ बेलासियाव लेंहरदोंमोनलै खर'आथ' आंना थिगैनो दं आं बावाखै थांनानै दुगैनानै बाइक लानानै होलांसै आं हे फाग्लाया दंफैमारोसो मासे एडभान्सलै आंनालाय सनायालाय एथ' गोबाव नेहोबाय नों आंखौ र' नोंखौ नुयै बायदि थाफ्लागोन आङो सिदासो थाबायदोंना खेंख्रासो थाबायदोंलै आंलाय सना गोबाव जाबाय नामा मोनफैनाया मा जुमाय जुमाय मोनामखो फाग्लाया जुमायसो लोंनानै फैदों नामा जाबाय दानाबा है दुगैना फैखायसो मोनामदों खोमालै सना थौ आंनि खाथियाव दाथा नोङो आंनिफ्राय 2 मिटार गोजानाव थाहैथां नोङो
थै फाग्लायालाय बर'नि फिसा नंगौना नङा जाखो जुमायखौनो इमान मुगैनो साला दहाय आं फुङाव बिहरनायखौबा लाबोदोंना लाबाखै हा दहाय फुङाव मा रायज्लायदोंमोनलाय जोङो मा बावनानैसो दं नों गाबनांगौना मिनिनांगौ जाखो आंलाय खुगाया मुथे आरो खाथियाव फैलाय साला आंनिफ्रायनो मिटार गोजानाव थां आरो गोसोखांफिन हा दिनैसो जेबजों फार्स्ट टाइम सोबा जाबायलां गोथारसो जागोन ना सुवासो जाखोलै आंलाय अ दासो गोसोआव फैबाय साला 200 रां बिहरदोंमोन ना सना मा 200 रां साला गाला हायथा मदारु जुमाय फेनानै बहा दं गोसोआवनो गैया बियो गोसों रलै सना मा दाग्रोबखो आं दिहुनना हरगोन ना साला मोनखालाबो नों बे एटिएमखौ आंनिसो जाखाबाय सना आइनिसोलै एटिएमा मोनला नोङो आं दिहुनना हरगोन ना हेद नोंनि सिक्रेट नाम्बारखौ होखायाबो आं हेद माथो आं दाबो बेवहायनो दं माथो मोगथां बायदिसो मोनदोंमोन आंलाय माथो सिमांसो सिमाङावनो जिबायदि होजाबाय मोगथाङावबा हले गखालालै आंबा हले अफ्रि मोनामजोब्बाय